नैबेयो माइरं माइब्रा माइरं आं न'निफ्राय लाबोफादोंमोन आरो जोङो बेखौ दा सिथाव बानायनानै जानो नागिरदों एसेल'सै आरो बासायनानै दोनदोंमोन एसे लकेल चाउल आरो बियो लकेल राइस नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा माबोरै बानायनानै जायो जोङो सिथावखौ गिबियावनो सोमना लाग्रोनोसै बेखौ गाबोनसो बानायगोन नालाय दिनै सोमना दोनसै आरो हरसे जाहाथे रुइनानै आराम जायो दैनिफ्राय बोखांनानै बेखौ आराम एसे फोराननांगौ आरो जाहाथे मिक्साराव उननायाव सिथाबा माइब्रा नालाय बियो आथा आथा जायो बिरादनो माइरं एसे मोजां लगायनांगौ आरो अब्ला साबसिन जायो नङाबा आथा बारा जायो नालाय उनबाय नै मिक्साराव उनना लानोसै नारियल जाबाय नै उनखांबाय आंहा उननांलायासै मालाय आब'आ उनना होबाय हनै क्या बोल रहे हो ना नैबेयो नारियल बेयाव सिनि एसे होबाय संख्रि एसे होबाय मोजां एवनानै लागोनसै आरोना जाहाथे मोजां सिनिया आवलिलाङो सिनिया गलिलांगासिनो आरोना 10 menit 10-15 oke लाइट होबायना मोजां नुबाय नै लादु बानाय नागिरदों नारिखल लादु माइब्रानि लादु आराम जाबाय एसे एवबावनांगौ एसे गोजा गोजा जाबा साबसिन जायो आरो टेस्टी जाबाय बे उनको या अभी हो गया कलर आ गया थोड़ा लाल हो गया जला जला दिखा के ना पक गया इसका मतलब पका है अभी पक गया हो गया बंद कर दो बंद कर दो ठीक है बस नै दा दै होनानै लगायनोसै नानानै लानोसै नारेंखलजों सिनिजोंखौ एवनानै लाखांखाबाय ओमफ्राय इयाव होगोन आं दा नै सिनि ओमफ्राय हाइजें संख्रि एसे गुर मेथाइ होनो नागिरदोंमोन नाथाय गुर मोनासै नालाय ओरैनो बानायनोसै सिम्पोलैनो बानायनोसै बिफाङा बनाय माबा खालामगासिनो सिनि आवलि होदों बेखौ होदोंलाय एसे पानी इसको इसमें डालूंगा मिला मुला के ये भी डाल दिया फिर मिला बनाएगा बढ़िया वाला बन गया जाबाय नै इदिनो बानायनांगौ आरो
बेखौ दा एवनांसिगौल' सारायाव आं एवनायसो दे आयौ माबोरै माबायो स्टाइलखौ जाबाय नै एवबाय मोनजोब्बाय नारेंखल गोनाङा मोनजोब्बाय नै नारेंखल गैयासो दंबावो नै नारेंखला थोआसैना बेखौ एवै एवैनो 11ता टाइम जालायबाय दिनैहाय आङो जोबोद उन्दुनो ओंखारबाय गुड नाइट लोगोफोर बाय बाय